जोंनि डेफोरा मेक्सिन दिबिया जोङो बिजिबिखौ जों सापर्ट खालामगोन। 13 नभेम्बर बुधबार खालि क'क्राझार जिल्ला सिंनि पाटगावआव सेरफांगुरि आन्चलिक मुंख्लं नखरारि आफादनि सावराय जथुम जालाङो। मुंख्लं नखरारि आफादनि आफादगिरिनि मासि लानानै सामलायनाय सावराय जथुमाव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि आफादगिरि सिला बसुमतारी, लेङाइ आफादगिरि नायस्रां औवारिमोनजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनां बाथ्रा दि बर' हारिनि खैफोदनि समाव हारिखौ रैखाथि होनो आखायाव हाथियार लानानै सोमावसारनायाव बाहागो लानानै मुंख्लं जालांनाय एनडिएफबिनि बिर जोहोलावफोरनि दुखुथिया बिमा, बिफा, बिसि, बिदा आरो नखरनि बाय बाहागिफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं मुंख्लं नखरारि आफादनि सावराय जथुमाव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि लेङाइ आफादगिरि नायस्रां औवारिया बाहागो लानानै एनडिएफबिनि मुंख्लं नखरनि जेंना आरो बारग' एनडिएफबिफोरनि जेंनानि सोमोन्दै गुवारै फोरमायना होनायजों लोगोसे खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबायदि फोरमायो। दिनैहाय नैबे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि आन्चलिक मुंख्लं फेमिलिया बाव मोनसे आन्चलिकनि सिङाव थानायखौ लानानै दिनै सावरायनाय जादों। बे सावरायनायावबो आंखौहाय आलासि हिसाबै लेंहरनाय जादों इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनिफ्राय। आरोबाव बाहागो लानो हाबावदों जोंहा इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनि दिदोम आफादगिरि मानगोनां सिला बसुमतारी। दिनै बिथाङाबो दिनै बाहागो लानानै दिनै बेवहाय भिक्टिमाइज फेमिलिजोंहाय सुखु दुखु रायलायनाय जादों। दिनै जोङो दुखु मोनदों जे साराय बोसोर जाखांनायनि उनावहाय दिनैहाय जाय बिटिआर सरकार सलायदों दिनै बिथांमोना दिनै जोंनि जेसेबांनाखि मुंख्लं जालांनाय 30 बोसोरनि दावहा नांनायाव जिउ होलांनाय बिथांमोननि थैनायनि मुङावहाय दिनै जोङो 3111 जन मुंख्लंफोरनि मुङाव जिबायदि फैसा होनांगौमोन बेखौ जों साराय बोसोराव जोङो दिनै जों होनायखौ जों नुवाखै। मात्र बेखौल' जों मिथिगौ 500नि बारा 550 जागोन बेखिनिया दिनैहाय एक्सिस माबा हिसाबै मोननाय जाबाय, मुंख्लंफोरनो होनाय जाबाय। बाखि दिनैहाय 250निबो बारा दिनै दंबावो। दिनै बेखिनिखौ मोनहोनो हायाखै। बेनिखायनो दिनै बिथांमोना बेफोरबायदि बुस्थुखौ दिनै बेबायदि थाखा फैसाखौ मुंख्लं न'खरफ्रा मोनला बा जाफुंहैना जाफुङा बेखौ लानानै दिनै बिथांमोना इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरिफोरखौ लानानै बेवहाय सावरायनायावहाय जोंखौ दिनै लेंहरदों। बे सावरायनायाव दिनै जोंबो जेसेबां हायो एसेबां इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिया 2 बोसोराव जों मा मावलांखो मा मावाखै दिनै जोङो आसामनि चिफ मिनिस्टारजों जों खेबसे सावरायनानै जोङो दिनै मा रिजाल्ट मोनखो आरो दिनै बिथाङा जोंनो मा होनो नागिरखो आरो दिल्लीयावबो जों थांनानै दिनै जोंनि एनडिएफबिनि समस्याखौ लानानै इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिया दिनै सरकार थासेयावबो दिनै जों मानो गसंनानै जों मानो खामानि मावनो गोनां जाखो बेखौ लानानै दिनै जों गोबां बेवहाय भिक्टिमाइज फेमिलि जों बेवहाय दुखु सुखु जों शेयार खालामलायनाय जादों। जों बेखौनो बुंदों आसामनि CMआ थांनाय 21 तारिख सेप्तेम्बराव रायलायनाय दिनखालि बिथाङा बुंदों जे रिहेबिलिटेसनखौ होखांनायनि उनावनो 676 जन रिहेबिलिटेसनखौ होखांनायनि उनावहाय 620 मुंख्लं न'खरनो दिनै बिथाङा होनायनि बाथ्राखौ बुंदों। बे जेला रिहेबिलिटेसनखौ होखांनायनि उनावनो दिनै एक्सरेखौ होनायनि बाथ्राखौ दिनै बिथाङा होनाय लगे लगे दिनै जों गोजोनदों आरो बेखिनि बाथ्राखौनो दिनै जोंनि बाव शेयार खालामदों। 620 जनखौहाय हयथ' जानुवारि फेब्रुवारिनि गेजेराव दिनै CMआ बुंनाय बादिनो ज' मोनहैनो हागौ बेखिनि बाथ्राखौ दिनै जों शेयार खालामदों। आरो बे 620 जनखौ होखांनायनि उनावनो आरोबाव दिनै CM सारा दिनै बुंबावदों 1450 जन आरोबाव सुकुटिनि खालामनानै थाबैनो होबावनायनि दिनै बाथ्राखौ जोंनि इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनो बेखिनि मेसेजखौ दिनै बिथाङा CM सारा जोंनो मेसेज होदों। बेनिखायनो इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिया आसामनि हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिम फोथायनाय थादों जे गाव जिबायदि खोथा बुंदों बेखौ जाहाथे टाइम टु टाइम मावफुंलांगोन बेखिनिखौ जोङो मिजिंथिदों। आरो बिथांनि बुंनाय बाथ्राखौनो दिनैहाय नैबे पाटगावनि कमिउनिटि हलाव थानाय मिथिंगायाव नुजाथिफैनाय मुंख्लं फेमिलिफोरनो दिनै जोङो बेखौनो फोरमायदों। जोङो मोनहोनो हानायखौ जेसेबां हायो एसेबां इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिया नाजालांबाय थागोन। आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा सारनि दैदेननायनि गेजेरजों जोंबो बिथांमोननि मददखौ लानानै जेसेबां हायो एसेबां जोङो मेंनायखौ दोनथ'नानैब्लाबो हर सान दुखु खस्थ' खालामनायनि गेजेरजों दिनै जोङो नाजाथाबबाय थादों। बेनिखायनो दिनै जोङो भिक्टिमाइज फेमिलिखौ धैर्य आरो खस्थ' खालामथ'नो थानो थाखाय जों खावलायदों। इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिया जेसेबां हायो एसेबां जोङो नाजाथाबबाय थादों। बेनिखायनो जोङो नाजानायनि फिथाइखौ जों मोनहोनो हागोन जों बेखिनिखौ मिजिंथिदों। बेनिखायनो दिनैहाय
बिथांमोना जोंनि सायावनो आसा खालामदों आरो जोंनि सायावनो फोथायनाय थादों आरो जोंखौनो जों खावलायदों। बेनिखायनो जोबथानायाव जों बेखौनो बुंदों जेरैखि जायाबाबो जोंनि 30 बोसोर दावहा नांनायाव बेसिकेलि फार्स्ट प्रायरिटि हिसाबै मुंख्लंफोरनो जों मोनहोनांगौमोन, होग्रोनांगौमोन। बेखिनि होफुंनो हायैनि थाखाय जों दिनै दुखु मोननाय फोरमायदों आरो बेखिनिखौ जोङो अरायसम इउनाइटेड फराम एक्सन डिबिनिफ्राय जाफुंहोनो थाखाय दिनै जों बिथांमोननो जों खोथा होबाय आरो बे खोथा होनाय मथेनो जोङो जेसेबां हायो एसेबां इउनाइटेड फराम एक्सन डिबिया बयनिबो बारग' एनडिबिफोरनि सहाय मदद लानानै भिक्टिमाइज फेमिलि न'खरनिफ्राय सहाय मदद लानानै जोङो अरायसम मावफुंनो हागोन, मदद होलांनो हागोन बेखिनिखौ जोङो मिजिंथिनाय थादों। इउपिपिएल आरो बिपिएफ हान्जाया बारग' एनडिबिनि जेंना, मुंख्लं न'खरनि जेंना, जेलाव थानाय एनडिबिनि जेंनानि सायावहाय फोसावदिंनायाव गोबां खोथा बुंबोनायखौ नुनो मोन्दों। बे बेलायावहाय इउनाइटेड फराम अफ एक्सन डिबि जानानै मा फोरमायगोन? जिहेथु सिडली उफ्रा बिसायख'थि दा बे बेलायावहाय गोबां जोंनि बिटिसि हालामाव मोननै रिजनेल पलिटिकेल हान्जा दङ। नंगौ जोंबो खोनादों, ससियेल मिडियायाव जोंबो नुबाय थादों। जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारिखौ लानानै बाखि जेलाव थानाय लिडार किडार्सफोरखौ लानानै एनडिबिनि माखासे समस्याफोरखौ लानानै माखासे पलिटिसियान हान्जाफ्रा दिनैहाय नंगौ केम्पेइन खालामदों। केम्पेइनाव बेखौनो बुंदों माने रन्जन दैमारिखौ सख'गोन जों सरकार फैयोबा दिनै बे बाथ्राखौ बुंदों। दिनै जों इउनाइटेड फराम एक्सन डिबिखौनो जों बुंनो नागिरदों जे बिथांमोना दिनै गोसो गोरबोजों बुंदों ना गोसो नंखाय बाथ्रा बुंदों बेखौ दिनै जोङो साननो लुगैया। खारना जाबाय मा दिनैहाय इउपिपिएल सरकाराबो दिनै 4.5 बोसोर जालांबाय, जोबनोसै थामसानो। नाथाय सरकार जासेयावबा सिगनेटरि सरकार हिसाबैबो दिनै फाउन्डार प्रेसिडेन्ट रन्जन दैमारिखौ दिनै जेलनिफ्राय उदांफ्राव लाबोनो हायाखै। 56 लिडार आरो किडार्सफोरखौ दिनै उदांफ्राव लाबोनो हायाखै आरो बाखि जेसेबांनाखि एनडिबिनि समस्याफोरखौ दिनैहाय जेबो मोनबो दिनै खामानि मावनो हायाखै। नाथाय बिथांमोना दिनै बे इलेक्सन समावल' दिनै एनडिबि नामखौ लानायनि थाखाय जोङो इउनाइटेड फराम एक्सन डिबिया दुखु मोनदों। मानो होनबा गोसो गोथारै मावोब्ला जों लानायखौ जों जेबो मोना, खिन्थु बिथांमोना दिनै गोसो गोरबोजों नङा, थगायल' जोंनि दैदेनगिरिफोर, जोंनि प्रेसिडेन्ट मानगोनां रन्जन दैमारि नामखौ लानानै दिनै रायजो राजानाव भट बिनो थाखायल' दिनै पलिटिक्स खालामदों, जों बेखौ नुयो आरोखि। बेनिखायनो इउनाइटेड फराम एक्सन डिबिया जों दिनै बुंबाय थादों, सिगाङाव बुंबाय थादों जाहाथे जोंनि एक्सन डिबिखौ लानानै जाहाथे राजनिति खालामनाङा आरो पलिटिक्स खालामनाङा, बेखौ जोङो दिनै दुखु मोननाय फैदों। एनडिबिनि मुंख्लं नखरारि आफादा फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिजेपि हान्जाया जुदि बे मुंख्लं नखरारिफोरनि जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय खामानि मावोब्ला बिजेपिखौ उदाङै सापर्ट होनायनि बाथ्रा बुंदों। बे बेलायावहाय मा फोरमायगोन? जुदि बिजेपिया फैगौ 2025आव जुदि इलेक्सन गेलेनायनि बाथ्राखौ बुंदों, बेखौ जोंबो खोनादों। खिन्थु एक्स एनडिबिनि बाथ्राखौ दिनै बिथांमोना जों खोनायाखै, नोंसोरो दिनै सोंदों, खिन्थु जों दिनै बेखौ बास्तबाव जों मिथियाखै, खोनायाखै, क्लियार नङा। खिन्थु नोंनि सोंनाय मथे जुदि बिथांमोना जुदि एक्स एनडिबिनि समस्याखौ बिजेपिया जुदि 2025आव जुदि इलेक्सन गेलेनायनि सिगां जुदि एक्स एनडिबिनि समस्याखौ गासैबो समस्याखौ समाधान खालामना होजोबोब्ला दिनैहाय नैबे पाटगाव कमिउनिटि हलावहाय दिनैहाय माखासे मुंख्लं न'खरनि सेरफांगुरि आन्सलिकनि फेमिलिफोरखौ लानानै बे सावरायनाय जादों। दा बे सावरायनायाव दिनै मुंख्लं न'खरनि जुदि फेमिलिफोरनि मोखांखौ दिनै जोङो नायनो हायाखै। दिनै माबायदि दिनै बाथ्राजों बिथांमोनखौ गोजोन होनो हागोन, दिनै माबायदि बाथ्राजों बिथांमोनखौ जों माबायदि सान्थि लाखिनो हागोन, बेखौ जोङो दुखुखौनो जोङो लाबाबो लाख'नो हायाखै। बिथांमोनखौ दिनैहाय सान्थि होनानै जोङो माबायदि लाखिनो हागोन बे बुस्थुखौ दिनै सानबाबो आगोरखौ मोनाखै। जुदि बिजेपिया गावसोरनि खोथा बुंनाय बायदि जुदि 2025नि सिगां एनडिबिनि गासैबो समस्याखौ लानानै जुदि ए टु जेड मावजोबना होनो हायोब्ला, रन्जन दैमारि 20 तारिख नभेम्बराव हियारिं जुदि बेल गबोयोब्ला बिथांमोननि मददजों गबोयोब्ला, बेवहाय जोंनि इउनाइटेड फराम एक्सन डिबिया जोङो बिजेपिखौ जों सापर्ट खालामगोन आरो बिजेपिया जोंखौ मदद होयोब्ला जोङो बेवहाय इउनाइटेड फराम एक्सन डिबिया जोङो सापर्ट खालामगोन। खिन्थु सापर्ट खालामनायनि सिगां गासैबो खामानिया जाजोबनांगोन, गासैबो खामानिया मोगथां महर मोनग्रोनांगोन, अब्लासो इउनाइटेड फराम एक्सन डिबियाबो बिजेपिखौ जों सापर्ट खालामगोन। 2025नि सिगां जुदि फैयो जों बेखौ सापर्ट खालामगोन। बेखिनियानो, थेंक इउ।